दिनै बर' सेकिउरिटि फर्स एबा नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि 32थि मुंख्लं सान फालिनायनि सान। थांनाय 1988 मायथाइयाव 14 सेप्तेम्बर दिनैनि अक्ट'आवनो बै समनि बिएसएफ आरो एनडिएफबिनि सासे मावथि जोहोलाव, कामान्डार इन चिफ बिथां बांबुर गोरानि आगोमा जिउआ जोबनानै थाङो। बेखौ थांखिनानैनो दिनै जोंनि बे गिबिसिन मुंख्लं जानाय बांबुर गोरानि गासै फेमिलिखौ लानानै जों ज' जादों। बिथांनि जिउ आत्माया जाहाथे गोजौआव आलो गोजोनै थाहैयो, बेखौबो जोङो जोंनि गासै बांबुर गोरानि फेमिलिया ज' जानानै बिथांनि सोरगोआव आलो गोजोनै थाहैनायखौ आसा खालामदों। लोगोसे बे नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा बर' सेकिउरिटि फर्सनि सोद्रोमाफोरा बांबुर गोरानिल' जिउ जोबदों बे नङा, बेयाव एनडिएफबिनि 2000निफ्राय आरम्भ खालामनानै 3000नि गेजेराव गोबां मावथिफोरनि जिउ जोबनानै थांदों। दा बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै जों बांबुर गोराखौ गोसोखांनायजों लोगोसे दुलाराय एनडिएफबिनि जेसेबां जिउ बावलांदोंमोन, बिथांमोनखौबो गोसोखांफानानै बिथांमोननि जिउआ सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनहैयो, बेखौबो जोङो बरसा थिदों। आङो दा एनडिएफबिनि कामान्डार इन चिफ बांबुर गोरानि जिउमाखौ बिथांनि सल, बिथांनि जिथु जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिननि सायाव आङो गुसुङै बुंग्रोनो सानदों आरो बिनि उनावहाय आङो जोंनि फेमिलि मेम्बार्सफोरनि सिनायथि होनो सानदों। आं गिबियावनो बांबुर गोरानि सुंद' जिउनि सायाव बिबुंथि होग्रोनो सानदों। बांबुर गोराया 1968 मायथाइनि 5 जानुवारियाव जोनोम जादोंमोन। बिफानि नामा कमलाकान्त बसुमतारीमोन आरो बिमानि मुङा सन्थलिबाला बसुमतारी। गामिया बोरिगामि, पस्ट अफिस काजियामाति, डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। बिथांनि फरायनायनि सायाव गुसुङै बुंनो सानदों जे बांबुर गोराया गामिनि एलपि स्कुलावनो फरायनानै 1980 मायथाइयाव पास जादोंमोन आरो काजियामाति हाइ स्कुलनिफ्राय 1985 मायथाइयाव मेट्रिक पास खालामदोंमोन। बिनि उनाव उदालगुरि कलेजाव एडमिसन लाफैदों आरो उदालगुरि कलेजाव एडमिसन लानानै पिइउ आर्ट्सखौ फाइनाल होदोंमोनब्लाबो बै समनि बिनि न'खरनि हाबाफारि आरो आफादफोरनि बायदिसिना खामानिनि सायाव गोलैजोबनायखाय बिथाङा गावनि जि स्टाडि, जिथु फरायनाय, बे फरायनायखौ फोजोबनो हायाखिसै। आरो बिनि उनाव बिथाङा आर्मिनि इन्टारभिउआव खारनानै पास जादोंमोन, सेलेक्ट जादोंमोन, नाथाय बिथाङा बे आर्मियावबो जइन जायाखै। आरो बिथाङा बे फरायसा थाबाय थानाय समाव, फरायसा लाइफआव बिथाङा सासे स्पर्टिभ पार्सनेलिटि एबा। जयास केरेक्टारनि मानसिमोन, रंजासुला मानसिमोन एबा खेला धुलाखौ गेलेनो मोजां मोनग्रा मानसिमोन। आरो बिथाङा ससियेल खामानिफ्राव, ससियेल खामानि होनना बुङोब्ला मेइनलि बिथाङा एबसु, बै समनि एबसु खाजामाथि इउनिटनि एबसु आरो उदालगुरि आन्सलिकनि एबसुनि जानानै गोबां खामानि बिथाङा मावलांदोंमोन। आरो बरसलाझार बर' इउथ क्लाबनि जानानै बिथाङा गोबां ससियेल एक्टिभिटिसखौ खामानि हिसाबै मावदोंमोन आरो गोबां कालसारेल प्रग्राम आरो गेम्स एन्ड स्पर्टसनि सायावबो बिथाङा बाहागो लायोमोन। आरो बिनि उनाव बिथाङा यां बर' नेसनेलिस्ट एस'सियेसन एबा गुसुङै YBNA होननानै बुङो, बेवहाय बिथाङा जइन जादों। बे यां बर' नेसनेलिस्ट एस'सियेसनखौ 1983, 1983 मायथाइयाव उदालगुरि हायार सेकेन्डारि फिल्डआव गायसनदोंमोन। बेवहाय बिथाङा मेम्बारशिप लानानै बर' हारिनि नेसनेलिजम स्पिरिटखौ, बर' सेंग्राफोरखौ गोहो मोनसे लाबोनो थाखाय बे आफादाव हाबनायमोन। आरो बेनि उनावहाय 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव BSF जन्म जादोंमोन। बे BSFआवनो बिथाङा सासे गोख्रों मावथि हिसाबै दंमोन। बिथाङा गावनि मावनायजों कामान्डार इन चिफ बे रेंकखौ मोनदोंमोन, मोननो हादोंमोन BSFनि समावहाय। हाथियारनि हेफाजाबजों बर' हारिखौ उदां खालामनानै बर' हारिखौ मोनसे आलादा सिनायथि बुहुमाव होनायनि थाखाय बिथाङा बे दावहायाव बारसोमदोंमोन। आरो बिथाङा मोनसे NDFBनि मट', "Let us die for Boro nation, but let not Boro nation die for us", बे खामानिनि सायाव, बे मट'नि सायाव बिथाङा अरायबो फोथायबोदोंमोन। बर' हारिया, बर' हारिनि थाखाय जों थैनि फै, नाथाय बर' हारिया जोंनि थाखाय दा थैथों, बे मोन्थोरनि सायाव बिथाङा फोथायनाय दंमोन। जायनि थाखाय बिथाङा रौतायावहाय गावनि मिसनखौ लानानै थांनाय समावहाय 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बराव गावनि बे मट'नि थाखायनो गावनि आगोमा जिउखौ बावदोंमोन। आरो रावबो सुथुर हान्जाखौ बेबायदि बिथाङा जिउ खोमानानै होआखैमोन, नांगौबा गावनो बर' हारिनि थाखाय जिउखौ खोमानानै लादोंमोन। दा बेनिखायनो बिथाङा बे NDFBनि मट'नि सायावहाय गोबां मोनसे फोथायनायनि थाखायनो गावखौ बासायनानै लायालासिनो बर' हारिखौ बासायनानै गुबुन गुबुन सुथुर हान्जाखौ बिथाङा खुनु खस्थ' होआजासे फोथांनानै लाखिदोंमोन। कामान्डार इन चिफ बिबानखौ मोननाय लोगो लोगो बिथाङा रौता ओनसोलथिं गुड will mission होननाय मोनसे गायसननानै बिथांमोनहा रौता ओनसोलनि दाब दाब जायगायाव बेरायहैदोंमोन। बे समावहाय एबसु भलन्टियार्स फर्सनि मोनसे संग्राम बर' हादोरनि थाखाय नांबाय थादोंमोन, डिभाइड आसाम, 50-50 बड'लेण्ड नांगौ, ओरैबायदि होननानै। दा बे समावहाय जोंनिया अरखां दाबखाजों लोगोसे बांबुर गोरायाबो बे जायगायाव थांनानै माखासे एबसु आरो भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफ्रा मोनसे सन्देह खालामनानै बिथांखौ गासै बिसोरो 17 जन NDFB सापर्टारजों लोगोसे 7 जन NDFB मावथिफोरखौ लानानै धुपगुरि बोरिगामि LP स्कुलावहाय लानानै खानानै लाना थांदोंमोन। बेवनो बांबुर गोराखौ। बांसिन खस्थ' होनानै, बांसिन बुग्लिनानै बिथांनि जिउखौ खोमायो आरो माखासे 16 जनाबो सेरियास जाजोबनानै सेन्सलेस जानानै दंजोबोमोन। नाथाय भायग'आ मोजां, बिथां 16 जननि बिथोराव बिथांमोना बासिबाय। नाथाय बांबुर गोराया बे जायगायावनो जिउखौ खोमानांबाय गाज्रि मानसिफोरनि आखायाव गोलैनानै। दा गुसुङै बेनो जे बांबुर गोराया गावनि मिसनखौ साक्सेस खालामनानै उदालगुरिथिं फैबाय थानायनि समावनो, हरसे उन्दुनाय समावनो बे घटनाया जानानै थांबाय। दा बेनिखाय जोङो आफाद हिसाबैबो आरो जोंनि न'खर हिसाबैबो बोसोरफ्रामबो बे 32 बोसोरा बिथांखौ गोसोखांनानै बावबोदों आरो लोगोसे गुबुन गुबुन एनडिएफबिनि मावथिफोर जिउ बावनायफोरखौबो जोङो गोसोखांनानै बावबोफादों। खारन एनडिएफबिया बे गिबिसिन मुंख्लं जानाय बांबुर गोरानि जिउ बावनाय अक्ट'खौनो, थारिखखौनो मोनसे मुंख्लं सान हिसाबै फालिनानै लाबोदों। दा दिनैहाय एनडिएफबिया थांनाय 2020नि 27 जानुवारियावहाय जिहेतु एनडिएफबिया मोनसे 34 बोसोर लानानै बर' हादोरनि थाखाय संग्राम मोनसे खालामबोदोंमोन। बे संग्राम खालामबोनायाव गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों फार्स्ट 3000 4000सो जोंनि मावथि हान्जाफ्रा जिउ बावनायजों दाख्लैनि जिथु सुक्ति जानाय, जिथु बिटिआर सुक्ति होननानै बयबो मिथियो, दा बे बिटिआर सुक्तियाव दिनैहाय एनडिएफबिया बेसेबां बेनिफिट जागोन, बेसेबां लाब जागोन, बेखौ बुंस' हाया। बेखौ जेब्ला सरखार दागोन बिथांमोनासो मिथिसिगोन। खिन्थु जोङो एनडिएफबिनि मावथिफोरखौ आरो लोगोसे एनडिएफबिखौ फोथायनानै एनडिएफबिखौ जाहोनाय लोंहोनाय रायजोफोरखौबो बे सुक्तिनि गेजेरजों मा होनो हायो, बे बुस्थुनि सायाव जोङो एसे सिन्था खालामदों। आरो जोङो बेनिखायनो गिबिसिन मुंख्लंनि न'खरनि जानानै जोङो खावलायनो सानदों सरखारखौ, जाहाथे मुंख्लं जालांनाय एनडिएफबिनि जेसेबां एनडिएफबिनि मावथिफोर बिथांमोननि सरखारनिफ्राय जिथु मोननो गोनां अधिकारफोर, बे मोननो गोनां अधिकारफोरखौ जाहाथे मोननायनि बेब'स्था खालामनानै होयो। आं बेखौ न'खरनि बांबुर गोरानि न'खरनि बिदा हिसाबै आं बेखौ खावलायनानै दोननो लुगैयो। मुंख्लं बांबुर गोरानि असे देरसिन बिदा जलेस्वर बसुमतारी आंनि खाथियाव दंफायो, लोगोसे आदानि बिसि बाजै सार'नि बसुमतारी, बाजै सार'निनि असे दुइसिन फंबाया हाब्रां बसुमतारी होनो आफादाव, आरो गामिनि स्कुलनि नामावहाय हरि बसुमतारी। बिथाङा जेब्ला 2003आव भुटान एग्रेसन जायो, बे भुटान एग्रेसन समावहाय भुटाननि राजा आरो हम मिनिस्टारजों रायलायनायाव इरागदाव बसुमतारी आरो फोजौखां ब्रह्म आरो हरि बसुमतारी बिसोर साथामा दंमोन। बे समावनो भुटान एग्रेसन जानानै इण्डियान आर्मि आरो भुटान आर्मिया ज' जानानै बिथां साथामखौ हमनानै दोनो। दिनैसिमहालागै न'खराव जेबो खबर सफैयाखै जे बिथाङा थांनानै दं ना गोमानानै दं। दासिमहालागै बियो दुखुनांथाव जानानै दङ। सरखारखौबो नारसिननाय जादोंमोन एनडिपिनिफ्राय, खिन्थु दिनैसिमबो सरखारा, भारत सरखार आरो भुटान सरखारा जेबो डिटेल्स खबरखौ दिनैसिमहालागै न'खराव हरनो हायाखै। लोगोसे आंनि खाथियाव बाजै सार'नि बसुमतारी आरो आदा जलेस्वर बसुमतारीनि फिसाला इन्द्रमहन बसुमतारी, आफादाव बुथं बसुमतारी होननानै बुङो, बिथाङाबो बाहाय दङ। बिथां बुथं बसुमतारी बिथाङाबो आफादावनो दंमोन। लोगोसे दिम्बेस्वर बसुमतारी, दिम्बेस्वर बसुमतारीया बांबुरगोरा आरो जोंनि न'खरनि सब बयनिख्रुइबो उन्दैसिन फंबाय दिम्बेस्वर बसुमतारी। लोगोसे आं फेमिलियाव बयनिख्रुइ देरसिन आब' फावदुर बसुमतारी, बिथाङाबो गावनि असे फिसाला जोमै बसुमतारीया 1997 मायथाइयाव गामि खाथियाव आर्मि अपारेसन जानायाव जिउ गोमानांदों। बेयाव गासै नौजन एनडिएफबिनि सेंग्राफोरजों लोगोसे आब'नि फिसाला जोमै बसुमतारीया जिउ जोबफादों। लोगोसे बिनि देरसिन जेन्दार बसुमतारी, जेन्दार बसुमतारीयाबो आफादावनो दंमोन, बिथाङाबो रिटायार्ड लाबाय। लोगोसे आब' आंनि देरसिन आब' बुधबारि बसुमतारी, बिथाङाबो बांबुरगोरानि असे बिब' हिसाबै बिथां बांबुरगोरा जिउ बाउनायाव बहुद दुखु खस्थ' सैफानांदों। लोगोसे असे बिबोनां बिदायसिं बरगान होनना बुङो, ओरैनो जाम्बा होननानै बुङो। असे बिबोनां गुमैनि फंबाय आरो आब'नि बिबोनां जाहैयो। दा बिथाङाबो बे अमरेन्द्र ब्रह्म, अरखां दाबखा आरो बांबुरगोरामोननि जिथु हमजानाय सम, बे हमजानाय समाव बिथाङाबो जेन थेनसो बासिबोदों भायग' मोजांखाय। दा बिथाङाबो दिनै थांनानै दङ, खिन्थु दिनैहाय बाव नुजाफैनो हायाखै गोजानाव थानायखाय। आरो बिनि उनावहाय आंनि असे बिनानाव आरो बांबुरगोरानि बिब' बासन्थि बसुमतारी, बिथाङाबो बै समावहाय न'आवनो दङमोन। बहुद दुखु खस्थ' सैफानांगौ जादों बिनानावा। आंनि फंबायनि सर्बेस्वर बसुमतारीनि हिन्जाव आंनि बेवाइ सान्थिना बसुमतारी, बिथांनि फिसाला सामलाय बसुमतारीयाबो आफादावनो दासिमबो दङ, दासिमबो मावगासिनो दङ। आरो बेनि उनावहाय जोंनि फेमिलिनियाव सबसे दुइसिन फंबायनि दिम्बेस्वर बसुमतारीनि बिसि बेवाइफोर लम्बुसि बसुमतारी आरो बेजों लोगोसे आंनि हिन्जाव माबा बांबुरगोरानि बिबाजै मारिया बसुमतारी।